UPPL दोलो हिसाबैथ' जोङो खामानि मावगासिनो दङ। जोंनिफ्राय जि हाइकामान्ड दङ, हाइकामान्डनि बिथोन आरो हाइकामान्डनि थांखि बायदियै बिटिआरआव थानाय दा मोनजिबा बिधान सभा समस्तियाव एमएलए बिजाथि फसंनो थाखाय जि ग्रास रुटनिफ्राय जिखिनि खामानि मावनांगौ आरो माखासे अर्गेनाइस खालामनांगौ, बेखिनि खामानिया सोलिगासिनो दङ। आरो फंसे खोथायै बुङोब्ला, जोङो फैबाय थानाय आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय साखा फारा जानाय खामानिया सोलिगासिनो दं। एलायन्सआव थागोन एनडिए? एलायन्सनि खोथा दासिम जेबो फाइनालबो जायाखै आरो सावरायबाय थानायबो बिदि जायाखै। खिन्थु जों दिनैनि पजिसनाव जोङो हारसिङैबाबो बिसायख'थि गेलेनायनि थाखाय जोङो थियारि जानानै दं। थारमाने दिनैनि थारिखआव इउपिपिएलनिफ्राय बेबायदि एलायन्सआव थागोन बिदि? बिदि खोथा जेबो गैथ'वा। जों जेरै हारसिङैबाबो जों गेलेनायनि थाखाय जोङो थिरांथा लानानै दं। बिटिआरनि बाहेरायाव बेबायदि बिजाथि थिखांनायनि? बिटिआरनि बाहेरायाव जों बेबायदि बिजाथि थिखांनायनि सिन्था सरसाया सोलिदों, खिन्थु फाइनाल बिदि कनसेप्टआव बा फाइनाल बिदि डिसिसनाव फैथ'वाखै।